को आनजानायदों आन्दागा आया पारि बिनानाव पारि दिनै बेबायदिनो पापाव गादि लानायखाय दिनै आदम आरो हेवायाबो दिनै इसोरनिफ्राय गोजान जानायाव दिनै बेबायदिनो दुखुखौ सैनो नांदों बेनिफ्रायनो दिनै बै बेरामा सोमजिबाय मानि थाखाय बेराम जायो बै मावनाय पापफोरनि थाखायबो जायो आरो इसोरा सोंदोंमोन नाथाय बियो थाखोमादों इसोरा नागिरो जों पाप मावब्लाबो जोंखौ नागिरो जेब्ला जों पाप मावनानै समाजनिफ्राय गोजान जानो हागौ आइ आफानिफ्राय गोजान जानो हागौ बिमाखौ बिफाखौ नागारनानै बेंगालर खालामनो हागौ दिनै बिमा बिफाबो नागिरो इसोराबो दिनै बै आदम आरो हेवाखौ नागिरदोंमोन बेबायदिनो आन्दायगाफोर आदम आरो हेवाया जेरै पाप मावनानै जेरै इसोरनिफ्राय गोजान जानायावबो इसोरा नाथाय नागिरदोंमोन आरो बे गोसो गाबाखैमोन हयथ' आदम आरो हेवाया गोसो गाबोमोनब्ला इसोरनाव निमाहा बियोमोनब्ला इसोरा अनख जानायखाय बे फिसाखौ निमाहा होगौमोन जोंनि फिसाफ्राबो गाज्रि दाय मावनानै आइ आफानानै बे निमाहा लायोब्ला जों बे फिसाफोरखौ अनखांफिनो दा आन्दायगाफोर दानिया फैदो जाय आदम आरो हेवानि सोमोन्दै जों मिथिदों आरो बे हिन्जावखौ बुंदों आरो बे हिन्जावखौ होनदों नोंनि फिसा थानायनि दुखुखौ आङो गोबां खालामगोन जेब्ला बे मावनाय पापनि थाखायनो गोरबोआव गथ' लानाय समाव नों हिन्जाव जानानै नों गोबां सैनो नांगोन जेनिखानि बिमा माहारिफ्रा गोरबोआव गथ' लानाय समाव आइखां बायखां जानाङो गथ' सारिनायाव गाबखांनाङो दिनै गोथार बाइबेला जोंनो मा फोरमायदों बे मोनसे गथ' सारिनायाव जेरै दुखु सैनांनाया मोनसे बे पापनि फिथाइ आरो बे दुखु सैनांनाया दिनै गोथार बाइबेलाव बे मोनसे दुखु सैनाया गथ' सारिनायावनो जेब्ला बियो गथ' सारिनायाव आइखां बायखां गाबखावबायनायाव नाथाय जेब्ला सारिखांनायनि उनावहाय जेब्ला फिसानि मोखां नुयो गासैखौबो बावजोब्बाय दहायदो आइखां बायखां जादोंमोन गाबख्रावदोंमोन बेखौबो गोसोआव थाया मानो फिसानि मोखांखौ नुनानै अन्थाव बाथाव फिसानि मोखां नुनानै बिमा बिफाया खुसिजों बै दुखु मोननायफोरखौ बावगारो आन्दायगाफोर नाथाय खायसे खायसे सारिनायनि उनावहायबो गोबां दुखु सैनो नाङो सिजारिं जानाङो दुखु सैनाङो गाराय जानाङो बेबायदि दुखु सैनाङो जेरै अन्दागाफोर नाथाय खायसे नर्मालि सारिनायनि उनावहाय दिनै बे गासैबो गाबख्रावनाय दुखु सैनांनाय बे बिमाफ्रा बे गासैखौबो गथ'नि मोखां नुयोब्ला गासैखौबो बावजोबो दानि अन्दायगाफोर इसोरा मा बुंदों नोङो जेब्ला नोंनि बे पाप मावनायनि थाखाय नोङो गथ' सारिनि समाव गोबां दुखुजों सैनो नांगोन आरो साजानांगोन गथ' सारिनाय नोंनि इस्साया नोंनि गोसो मैखुना जेब्लाबो नोंनि फिसायनि सायावल' सानबाय थागोन बे बाथ्राजों मा फोरमायदों जायफ्रा जुलिनि सिगां सोरबा इनाय पापाव गोग्लैदोंब्ला जुलिनि सिगांनो मोजां गोसो गाबा जासेनो बेयो दौरिजों पाप सेमान लाया जासेनो ओरैनो नोङो जुलि जाबाय सेंग्रा एबा सिख्ला समाव सोरबा मोजां मोननायजों इनाय पापाव थांबाय सोरजोंबा नों पापाव थांनानै नों गोथार गोसोयै पाप सेमान लाया जासेनो दौरिजों लाया जासेनो आंनि हिन्जाव जाखागोन आंनि फिसाय जाखागोन आं बेजोंसो पापाव थांदों इनाय पापाव थांदों आं मानो फादारजों एबा दौरिजों पाप सेमान लानो होननानै नों जुलि जाबाय बे पापखौनो लानानै मैलाखौनो हाब्रुआवनो गाज्रि लानाय पापखौनो लानानै नोङो बेजोंनो जुलि जादों गोसोआव लाखि नोंनि बे पापानो नोंनाव फेरि फेरि फैफानानै नोंनि गोसोआ जेब्लाबो फिसायनि फारसे सानबाय थागोन हाबा जादोंब्लाबो गुबुनजों खारफानोबो हागौ हाबा जाखानोब्लाबो गुबुन हिन्जावजोंबो बियो पापाव थांबोनो हागौ बै मावबोनाय पापखौ नोङो जुदि सुस्रांना लायाखैब्ला नोंनि गोसोआव सानफ्रोमबो फिसायनि फारसे सन्देह जागोन बिसिनि फारसे सन्देह फैगोन आरो बे जानाया बै मावबोनाय पापखौ नों सुस्राङाखै बेनिखायनो गोबांथार बेबायदि सोरजोंबा इनाय पापाव थांनानैबो नों सोरजोंबा नाथाय बेजों जुलि जायाखिसै गुबुनजोंसो जुलि जाबाय बै मावबोनाय पापनि जारिमिना नोंनाव दाबो दङब्ला बे पापाव दङब्ला दिनै बेनिखायनो बिसि आरो फिसायनि गेजेराव गावस्रानाय फैयो सन्देह बेमार फैयो गोरोबनाय फैया माने बै मैला पापानो बे पापखौनो लाबोनानै नोंनि गाराया हामबालाय मा जानो नोंनि बिगुरा मोजां नुबालाय मा जानो सिङावदि मैला दङ बे सिङाव मैलाया हाबनानै अब्ला गारिया सिङाव थाबोनानै मैला थानानै बे गारिया मोनब्लेबावगोन थिग बिदिनो बै पापा मोनसे गाज्रि
मैला बादि जाना थादोंब्ला अब्ला बेबायदिनो न'खराव गोजोननाय गैयै जाबोनाया आरो बेबायदिनो बेरामा जाबोगोन हालेलुया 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 आरो बेबायदिनो आदमखौबो हेवाखौ बिसोरा बुंनायजों लोगोसे आं नोंखौ हाद्रिजों दादों हाद्रिजोंनो दानायखायनो जोंबो दुखु थेनांगोन नोङो खाफालनि गोलोमदैखौ हायाव खोख्लैना थैस' थांस' दुखुजों लोमजानायजों खाफालनि गोलोमदैखौ खोख्लैनायजों बेरामजों बायदिसिना बेराम हालेवब्लाबो नोङो दुखु थेनांगोन गगा मोनगोन बेमार जागोन आथिं आखाइ सागोन माना बेयो दिनै गोथार बाइबेलाबो फोरमायदों माने बै आदम आरो हेवानि मावबोनाया जों साफ्रोमनाव थानायखाय बेखायनो जों बे बेरामखौ नाजानांगोन हालेलुया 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 अनदायगाफोर मानोना गोथार बाइबेला गोथार पौलुसआ रमाराफोरनि 5 बालामनि 12 सिरियाव बेखौनो फोरमायदों सासे मानसिजोंनो संसाराव पापआ हाबदों जाय आदमनि दारै आरो पापजों लोगोसे थैनायाबो हाबदों थैनाय गैयामोन दिनै आरो बेबायदिनो संसारनि गासै जाथियानो थैनांगौ गोग्लैबाय मानोना साफ्रोमबो पाप मावबाय आन्दायगाफोर खायसे बुंनो हागौ उन्दैया जेबो पाप गैया बेखायनो जों गथ'खौ बाप्तिस्मा होआ बे मानसिनि सोरबा फोरोंगिरि नों आंनि फोरोंनाय नाथाय दिनैनि गोथार बाइबेला मा फोरमायदों सासे मानसिनि दारैनो संसाराव पापआ हाबबाय पापआनो हाबखाबाय पाप गैया होननाय जादों बे गथ'खौ बाप्तिस्मा होयैनि खार'ना पाप गैयैफ्रासो बै आदि पापखौ फोरमायदों बे पापखौ सुस्रांनो थाखायसो बाप्तिस्मा जोनोम जादों नङाबा खाथिफ्रा दिनै उन्दैया बाप्तिस्मा होआमोन नैबे बोसोना जोंखौ फोरमायदों आदमनि मावबोनाय पापआ दङ बेखौ सुस्रांनो थाखायसो बाप्तिस्मा मानोना बाप्तिस्मा मोनाब्ला सोरगोरायजो मोना बे बाथ्राया जेरै गोथार बाइबेलाव आरो अनदायगाफोर बेनिखायनो सासे मानसिनि संसाराव पापआ हाबबाय पापजों लोगोसे थैनायाबो हाबबाय हालेलुया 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 अनदायगाफोर पापजों लोगोसे थैनाय हाबबाय जुदि बियो गथ'आ बाप्तिस्मा मोनाब्ला सोरबा जोंनि खृष्टान न'खरनि सुबुङानो बाप्तिस्मा लासिनो थैबायब्ला अब्ला बियो बे थैनाया हाबखाबाय थैनाय गैयामोन अनदायगाफोर आरो बे जिउआबो थैबाय आरो बे अनदायगाफोर बेयो नरकाव थांबाय बाप्तिस्मा मोनालासिनो थैबायब्ला बेखौ बुंदों सासे मानसिनि संसाराव पाप हाबबाय पापजों लोगोसे थैनायाबो हाबबाय आरो थैनायाथ' थैखाबाय आरो लोगोसे खननै थैनाया जादों पापनि थैनाय बे नरकाव मोदोमनि थैनाय दं खनसे जोंथ' मोदोमनि थैगोन नाथाय बियो मोदोमनि थैनाया उन्दुलांनाय बादिल'नो उन्दुनानै सिरि मोनफिननाय नाथाय पाप मावनानै थैनाया खननै थैनाय बे नरकाव आरो बे मालाबाबो नरकनिफ्राय फैफिनला जाय इसोरखौ मोननानै थैबाय बेयो थैनाया उन्दुलांनाय जेब्ला इसोरनि अननायजों बिनि आत्माया सोरगोरायजों मोनबाय जेरै जों सिरि मोनफिनना दा जिरायगासिनो दङ हराव उन्दुना दा सिरि मोनना दङ बिदिनो बेनो थैनोब्लाबो गोथाङै थागोन होननाया जाय इसोरखौ मोननानै सोरगोआव दङ बिनि जिउखौ फोरमायनाय जादों बेनिखायनो अनजायगाफोर जोङो उन्दै गथ'फोरब्लाबो बे आदमनि मावबोनाय पापनि साजाखौ बेनावबो दंखाय गुदि आदि पापआ अरिजिन पापआ बेनाव दंखाय दिनै बे उन्दै गथ'आबो बाप्तिस्मा लानो नांगौ होननानै जोंनि नाथाय साननो हागौ बे उन्दै गथ'आ पापनि सोमोन्दै मिथिया उन्दै गथ'आ जेबो बुजिया बे गथ'आ मिथिया नाथाय बिनि जिउआ बे साननो हानाय बुजिनो हानाय बाथ्राया बबाव फोरमायदों जायहा पाप सिखारखौसो फोरमायदों जेब्ला बे पाप सिखारखौ लानो रोङा अब्ला प्रभु बसखौबो मोनजाया बेनि बाथ्रायावसो बेखौ बुङो नाथाय बाप्तिस्माया बेखौ बुङा जायहा साननो रोङाखै बुजिनो रोङाखै पापआनो मा अब्ला बोरै पाप सिमा लानो बियो पापनि सोमोन्दै जेबो मिथिया बेखौ बोरै बे खामानिखौ बोरै नाजावनो बैयावसो बेखौ बुंनाय जादों नाथाय बै आदि पापनि थाखाय बाप्तिस्माया बेजों गोरोबा अनदायगाफोर पाप सिमा लानाय खमिनो नाजावनायासो साननो हानाय बुजिनो हानाय पापखौ मिथिनो हानाय बाहायसो बे बाथ्राया बेरखाङो बेखौसो लानानै जोङो दिनै खाथिफ्रा बाप्तिस्मा होयो उन्दैयाव आरो जेब्ला बियो बुजिनो साननो हाबाय अब्ला बियो पाप सिमा लानो हाबाय अब्लासो बियो अनदायगाफोर आरो बेजों लोगोसे बियो खमिनो नाजावनो हाबाय प्रभु बसखौ नाजावनो हाबाय आरो बेबायदिनो संसारनि गासै जाथियाबो थैनांगौआव गोग्लैबाय मानोना साफ्रोमबो पाप मावबाय साफ्रोमबो नायदो पाप गैयै साफ्रोमबो नैयाव उन्दै गिदिर बयबो
गासैबो बोरायाल' सोरबा बुजिनो हानायाल' बेल' साननो हानायाल' पाप मावदों बे नङा उन्दैनिफ्राय